BTR गोरोबथायाव मोननै समष्टि जानांगौ होननानै MP समष्टि जानांगोन होननानै जेबो लिरनाय गैया बेबायदि जेबो गोरोबथायाव गैया नाथाय मा बेबायदि जोंनि कन्स्टिटिउशनाव लिरनाय दं नामा जे 6 शिड्यूल एरियाखौ जाय एरियाखौ नर्थ ईस्टनि ट्राइबेलफोरखौ रैखा खालामनो थाखाय बिसोरनि सेफ्टिनि थाखाय बानायनाय जादोंमोन मा बेनि बै एरियाखौ लानानै गुबुन नन ट्राइबेल नन 6 शिड्यूल एरियाखौ दाजाबनानै समष्टि बानायनानै जोंनि जे रैखाथि बेखौ फोजोबस्रांनायनि मोन्थाय दं स' दिलीप सैकिया बिथाङा मंगलदैनि MP बिथाङा मा बुंनो नागिरदों बेखौ नोंथांमोना एसे आइडिया खालामबानो बुजिनानै मोनगोन बेवहाय जों ट्राइबेल सुबुंफोरनि जे रैखाथि बेखौ फोजोबस्रांनो नागिरदों बे बाथ्राया रोखा स' बिथाङा मोनसे बाथ्राखौ बावगारलांदों गाव सासे MP जानायखाय बिथाङा जानो हागौ बावगारलांदों कन्स्टिटिउशननि बाथ्राखौ स' ट्राइबेलफोरनि रैखाथिनि थाखाय बे एरियाखौ बानायनाय जादोंमोन स' बे एरियानि सायाव सेर सार खालामनो हानाय रावहाबो मोन्थाय गैया स' बिथाङा मा टारगेटजों बेखौ बुंनो नागिरदों बेखौ नोंथांमोना एसे आइडिया खालामबानो बुजिगोन स' ट्राइबेलफोरनि एरियाखौ दाजाबनानै नन ट्राइबेल एरिया मोननैसोखौ दाजाबनानै MP समष्टि दानाया जानो गनायथाव कन्स्टिटिउशनेलि राइट नोंथांमोना बेखौबो खिन्थागोन जे बे मोनसे लुप हल्स जोंनि कन्स्टिटिउशननि बे मोनसे गब्लं स' बे बाथ्राया लिरनाय गैया जुदि ट्राइबेलफोरनि एरियाखौ जुदि रैखाथि खालामनांगौबा ट्राइबेलफोरनि मोन्थाय ट्राइबेलफोरनि लाइफखौ सिकिउर जुदि खालामनांगौबा बिसोरनि मोन्थाय गासैखौबो जुदि रैखाथि होनांगौबा 6 शिड्यूल एरियाखौ रावबो सेर सार खालामनो मोना बेथ' लिरनाय दं नाथाय बे बाथ्राया थारैनो लिरनाय गैया जे बेखौ गुबुनजों दाजाबनानै बेबायदि MP एसेम्बली MP समष्टि बानायनो मोनगोन ना मोना बेफोर बाथ्राया मोनसेबो क्लियार नङा नाथाय बे बाथ्राया रोखा बै एरियाफोरखौ गुबुना सेर सार खालामनाया गोसोबादि बाहायनाया जायखौ खालामोबा जों ट्राइबेलफोरनि रैखाथिया जेंनायाव फैयो खैफोदाव फैयो बे खामानिखौ माब्लाबो मावनो मोना स' बे बिथिङै नायनो थाङोबा जोंनि 6 शिड्यूल एरियाखौ लानानै बेबायदि MP समष्टि दानाया बुंनो थाङोबा कन्स्टिटिउशनेलि इलिगेल स' बिथाङा जाय बाथ्राखौ बुंदों बे टटेलि इलिगेल मानो होनबा बिथाङा जोंनि रैखाथिनि बाथ्राखौ सानाखै ट्राइबेलफोरनि रैखाथिनि बाथ्राखौ सानाखै डाइरेक्ट बिथाङा माने गावनि गोसोआव जि फैदो बेखौनो बुंदों न' डाउट लिरनाय दंना गैया आं बे बाथ्राखौ बुङा जोंनि BTR गोजोन गोरोबथायाव लिरनाय दंना गैया बेखौ आं बुङा बेफोर बाथ्राफोरखौ जोंनिया सावरायखानानै मोजाङै लिरहोखायैयाबो जोंनि गोरोन्थि गोरोबथायावनो गोरोन्थि बेनिखायनो दिनै बै लुप हल्सखौ बै गब्लंखौ चान्स लादों नङा होमबा स' गब्लं माखासे दोनबाथ' चान्स लाखागोन बेनिखायनो जोंनि सुबुंफोरा माखासे सोलोंनांगौ दं होननानै बुंगोन समजों लोगोसे जों मोनसे उनाव मोनसे जों सोलोंलांनांगोन दिनै जोंनि गोजोन गोरोबथायावनो जुदि बे लुप हल्सआ दंबा गब्लङा दंबा बेखौ जोङो बासायनो थाखाय जरदार जोंबो पलिटिकेलि जुद्ध नांनांगोन जोङो राजखान्थियाव बोलोगोरा जानो हानांगोन सोलोंथायाव बोलोगोरा जानो हानांगोन जोङो दाबि दावा खालामनो हानांगोन जोङो कन्स्टिटिउशनखौ दहाय होनानै बेखौ होबथानो नाजानांगोन बे जुगाथ' हाथियारनि जुग नङा हाथियारजोंथ' जेबो जाया जाय बांसिन जुक्ति होनानै फेजेननो हागोन बिनो मोनगोन बे मोन्थायखौ स' मोन्थाया नामावल'सो नाथाय बेखौ जोङो मोननो थाखाय माखासे खस्थ' खालामनांगौ जायो दिनैनि थासारियाव माखासे लुप हल्स दं कन्स्टिटिउशनावबो दङ कन्स्टिटिउशना जेसेबां एमेन्डमेन्ट जायोबाबो बबेबा नङा बबेबा खनाजों गोरोन्थिया थालांखायो आरो बेजों लोगोसे जोंनि जि गोजोन गोरोबथा बे गोरोबथाफोराबो माब्लाबा 100% जाखाया नालाय बबेबा नङा बबेबा मोनसे लामाजों लुप हल्स थालाङो गब्लं थालाङो नाथाय बे बाथ्राया रोखा ट्राइबेलफोरनि एरियाखौ जायखौ 6 शिड्यूल नाम होदों बै 6 शिड्यूलखौ गुबुना सेर सार खालामनानै जेबो मोन्थाय गैया बे बाथ्राया कन्स्टिटिउशनेलि कमप्लिटलि रोखाखा बेनिखायनो जुदि जोंनि बे BTR ओनसोलनि 6 शिड्यूल एरियानि बबेबा समष्टि मोननैसोखौ लानानै आरो नन ट्राइबेल माने नन 6 शिड्यूल एरियाखौ दाजाबनानै जुदि MP समष्टि बानायबा बेवहाय जोंनि ट्राइबेलफोरनि फारसे मोनसे थ्रेट फैयो खैफोद फैयाबाथ' जेबो नङामोन नाथाय जुदि खैफोद फैयोबा बेयो इनाय स' नोंथांमोना मा सानो कमेन्टआव लिर MP बिथाङा जाय बाथ्राखौ बुंदों बेयो जोंनि एन्टि बुंनो थाङोबा बिथांनि बुंनाया बिथाङा जोंजों एन्टि नंगोन होननानै आं बुङाखै नाथाय बिथांनि बुंनाय बाथ्राफोरा माने एन्टि ट्राइबेल टाइप जादों आरो स' बिथाङा मा बुंनो नाजादों जे बेबायदि जेबो लिरनाय गैया मोननै समष्टि जानांगोन ना जेबो लिरनाय गैया होमबा मोनसेल' समष्टि जानांगौ बाकिखिनि एरियाखौ मा खालामगोन खारन 12टा MLA नि समष्टिखौ लोगो नांनानैथ' मोनसे जुदि MP समष्टि जायोबा बे जोंनि आसामाव माने अद्भुत बाथ्रा जागोन स' मोननैयाथ' जाथारनांगौ मोननैया पसिबल बेवहाय स' पसिबिलिटि दङ जोङो रिजनखौ नायोबा पपुलेसनखौ नायोबा बेवहाय पसिबिलिटि दङ स' बिथाङा माबे मेथामेटिक्स खालामनानै बुंखो मिथिया नाथाय बिथांनि बाथ्रा बुंनाया मा
जे बिथाङा बुंदों मोननै बानायनो मोना मोनसेखौनो बानाय थिग दं मोनसेखौनो बानाय नाथाय बे एरियाखौ नन ट्राइबेल एरियाजों मानो दाजाबदेरदों गोदो गोदायनिफ्रायथ' मंगलदैया बेबायदिनो दाजाबदेरनानै दङ रङियाबो दाजाबना दं बेवहाय स' गुबुन गुबुन नन ट्राइबेल एरियाबो बेवहाय दाजाबनानै बे समस्थिया जादों स' बेबायदि बिथिङाव बे सिगांनिफ्रायनो इलिगेलखा आंनि नोजोराव कनस्टिटिउसनेलि माने कारेक्टआनो नंखाय बाथ्राया नाथाय दाबो आरोबाव बै सेम खामानियानो थायोबा बेखौथ' जोंहा दाबि खालामनानै मोन्थाय दं स' बिथाङा मोनसे लुप हल्सखौ लानानै गब्लं थानायखौ लानानै चान्स लादों आरो स' बर' रायजो राजा नोंथांमोनहा मोनसेल' बाथ्रा बुंगोन बेफोर गासैबो गोरोन्थिया जों गावनिनो दै बिथाङा दिनै एमपि बिथाङा जाय बाथ्रा बुंदों बिथांखौ जेबो दायना लाब गैया बिनि गोरोन्थिफोरा जों सब गावनो जों समजों लोगोसे मोनसे न' मोनसे सोलोंलांगासिनो थानांगोन मोनसे समाव ओरैबो बुंगोन जोंखौ मोनसे समाव ओरैबो बुंगोन जे नोंथांमोना बांसिनानो इंलिश मिडियामाव फरायो मोनसे गामियाव 50% 60%आनो इंलिश मिडियाम फरायो 40-30%ल'सो बर' मिडियाम फरायो आरोबाव मानो नांबावगौ मिडियामखौ इंलिसजोंनो फरायबानो जायोना ओरैबो होननो बारा गोबाव गैला बर' मानसिफोरखौ आरो ओरैबो बुंगोन मोनसे समाव आर'नाइ ना जाय आर'नाइखौ जोङो गोग्गायोना बर' हारिफ्रा बै आर'नाइखौ गुबुनफोरा आरनाय होनना बुङो ना आर'नाइथ' थांखायानोखा खुगाया आरनाय स' बै आर'नाइखौ बयबो लायो मोनसे समाव बुंगोन आर'नाइया मोनसे एसामिस कालचार बै समाव नोंथाङा मा बुंगोन आर'नाइया मोनसे एसामिस कालचार दिनैनि थासारियाव आं बुंगोन जोंनि हारिमुवारि मुवाफोरखौबो गुबुननो होनो हाया जों हारिमुनि सेफटिनि थाखाय जों खायसे बुस्थुफोरखौ खायसे नामफोरखौबो कमप्लेन नांगौ आर'नाइखौ मानि आरनाय वाइ स' बेबायदि माखासे बिथिंखौ जों नायनो गोनां जादों मोनसे समाव मादि बुंगोन मिथिया आरो नोंथांमोनाथ' मिथिगौ भाषाया सोलायलांबाय थायो समजों लोगोसे कालचाराबो बिनियाव हाबलाबसि जानानै सोलायलांखाबाय थायो बेखौ हमथानो हाया थेवब्लाबो हमथानोबो नाजानांगोन खायसे बिथिंखौ जों जारिमिन खालामना गालांनांगोन दिनैनि थासारियाव बे जोंनिसोमोन होननानै जों जुदि लिरनानै गालाङाबा थिग थागै जुदि बेखौ गायसननानै गालाङाबा इयुन जेनेरेसना मिथिनाय नङा जे आर'नाइया दि बर'फोरनिमोन मिथिनाय नङा खारन मोनसे समाव आर'नाइखौ गुबुन हारियाबोथ' न'खराव दागोन ना जोंनि बर'फोराल'सो दागोन बे नङा ना आर'नाइखौथ' दा इन्डास्ट्रियाव बानायोआनोखा बेखौ नोंथाङा मिथिखागौ आं एगजाम्पोल होदो दे बे बिराद नगण्य मोनसे एगजाम्पोल बियो एगजाम्पोलसो होदों ओरैबो जानो हागौ लोगोफोर नोंथांमोना कमेन्टसो लिरदो आंनि माने मोनसे इमसनेलि बुंनायखौ नोंथांमोना मा सानखो कमेन्टसो लिर मा मंगलदैखौ जों दरं बानायबाय बा मायबा गुबुन बानायबाय जि बानायमान नामखौ नाथाय बेवहाय जोंनि 6 सिडिउल एरियानि एसेम्ब्लिखौ एमएलए एसेम्ब्लिखौ लानानै नन 6 सिडिउल एरियानि एमएलए एसेम्ब्लिफोरखौ लानानै बेबादि एमपि समस्ति बानायनाया जानो लिगेल कनस्टिटिउसनेल लिगेल मा बेयो जोंनि ट्राइबेलफोरखौ रैखाथि होनाय जादों बे खामानिया मा एमपि बिथाङा बुंनाय बाथ्राया कारेक्ट बिथांनि बुंनायनि आन्दोआव मा दं आरो बेबायदि बुंनो स्कप सोर होदों जों बे इलेक्सननि समाव भटखौ जायनोनो मेनोनो होयो इयो मोजां स' बिनोबो होयो गावजोबो भटफोरा ट्राइबेलनि भटफोराथ' गावस्रा जाखायो पपुलेसनाबो खमनो ट्राइबेलफोरनिया बायदिसिना नङा होमबा सेन्सास मथेबो खमनो जोंनिया बायदिसिना बिथिङै जों माने दिसअर्डार आरो बेनिखायनो जोङो जरदार नाजानांगोन दिनैनि थासारियाव जों जुदि बेबायदि मोनफ्रोमबो समावनो खैफोद मोनफ्रोमबो समावनो जोङो फारसेनिफ्राय बायदि बुंनानै गाख्रेब नागिरबाय थादों जों गाख्रेब जानायनि सम गैला जोंबो नांनांगोन खिन्थु मोनसे बाथ्राखौ जों अरायबो खालामलांबाय थानांगोन बे जाबाय सोलोंथाइ दै सोलोंथाइया बहुत स्ट्रं जायोबासो जों पसिबल जागोन स' बेखिनि समाव जोङो सोलोंथाइखौ जिखुनु प्रकारै सान्ति अबस्था दा बे समाव जों गोख्रों जानांगोन जानानै जोंनिबो गोरों गोरा मानसि सोरजिनांगोन जोङो अब्लासो जोङो साधारन सुबुंफोरखौ थिग लामायाव लाबोनो हागोन नङाबा नेभार बेबायदिनो जोंखौ बायदिसिना बुंनानै थगायबाय थागोन स' गोबाङानो दा साननो हागौ जे बे बिटिआरनि एमअएसखौ जुदि फरायनानै नायदोंबा बेवहायथ' एमपि सोदोबानो गैया लिरनाय जेरावबो ना एमपि सोदोबनि बाथ्रा मा लिरनाय दं बहाबा दंबाबो बा दोंना गैया माने आं बावगारबाय आंथ' फरायजोबदो नाथाय बेबायदि बिथाङा जेरै बुंदों ना बेबायदि लिरनाय गैमाराबो बेनिखायनो गोबां साननो हागौ लिरमारनायथ' गैया नोंगो लिरमारनाय गैया नाथाय 6 सिडिउल एरियाखौ सेर खालामनानै रावाबो मोन्थाय गैया स' जोंनि एरियाखौ लानानै नन 6 सिडिउल एरियाजों दाजाबनानै एमपि समस्ति बानायनाया गमामायैनो जोंखौ दुरबल खालामनो नागिरनाय जोंखौ डिभाइड एन्ड रुल खालामनाय बे जोंखौ उइक खालामनो नागिरनाय पलिटिकेलि जोंखौ डिप्राइभ खालामनो नागिरनाय बे पेरालाइज खालामनो नागिरनाय बे बाथ्रायाथ' एकदम नुजाखायोना दावहा नांनायनि समा जाफिनबाय हाथियार लाना नङा दै हाथियार लाना नङा सोलोंथाइजों राजखान्थिजों रांखान्थिजों दावहा नांनायनि समा सफैबाय जों जेसेबां टेलेन्ट जायोना एसेबांनो गुबुनखौ फेजेननो हागोन